हारियाना स्टेटनि झज्जर डिस्ट्रिक्टनि नवोदय स्कुलनिफ्राय मात्र 12 बोसोरनि सासे गथ'आ क्लास 8 आव फरायबाय थानाय बे गथ'आ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव बिथाङा नाम खालामनो हायो। कार्तिकेया झाकर 2019 आव जे पेन्डेमिक जादोंमोन कोविड-19 नि थाखाय दा बे टाइमाव गथ'सानि बिफाया माने गाव मबाइल बायनाय मानो होनोबा बिथाङा अनलाइन क्लासेस खालामनो थाखाय बिफाया बायनानै होदोंमोन जाहैबाय। अनलाइन क्लासेस खालामबाय थानाय समाव बिथाङा प्रब्लेम फेस जादोंमोन जाहैबाय मबाइला माब्लाबा हें जायो माब्लाबा क्लास खालामनो हाया मोजाङै थिग बिदिनो प्रब्लेमखौ नायनानै बिथाङा इउटिउबाव बेफोर प्रब्लेमखौ माबोरै फिक्स खालामनो हायो बिथाङा नायनानै गावनो गाव थारमाने प्रब्लेमखौ सल्भ खालामनानै लायोमोन जाहैबाय। दा बिदिनो लासै लासै क्लासफोरबो खालामखांनानै बिथाङा नै दासान्दिसो मोनथाम एप्स दिहुनदोंनो। बे एप्सफोरनि नामानो जाहैबाय लुसेन जिके अनलाइन, राम कार्तिक लार्निं सेन्टार जेराव कडिं आरो ग्राफिक डिजाइनिं